खुलुमबाय लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव खुंफुंनाय जायो केबिनेट जथुमा। बे जथुमानि गेजेरजों थिरांथा लानाय जायो जेनाखि दा कभिड-19 महामारिनि थाखाय फरायसालिखौ बन्द खालामना दोननाय जादों, जायनि जाउनाव सोरखारा दा फरायसालिखौ बन्द जानायनि जाउनाव अनलाइन क्लास फरायसाफोरनि थाखाय सोलिहोगासिनो दङ। नाथाय दुखुनि बाथ्रा दि खायसे फरायसाफोरनि ओनसोलफोराव इन्टारनेटनि सुबिदा गैया, जायनि जाउनाव फरायसाफोरा खायसेयानो अनलाइन क्लासखौ लानो हायाखै। बिनिखायनो मैयानि केबिनेट जथुमानि गेजेरजों थिरांथा लानाय जायो दि जाय ओनसोलफोराव इन्टारनेटनि सुबिदा गैया बैफोर जायगाफोराव थाबैनो मबाइल टावार गायसंनायनि थांखि लादों। लोगोसेनो केबिनेटनि बे थिरांथाखौ मावफुंजादोंना मावफुंजायाखै बेखौ नायबिजिरनो थाखाय चन्द्र महन पाटवारी, अतुल बरा, रनज पेगु बिथांमोनखौ बिबान होनाय जादों। गुबुन खौराङाव फैबावदो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बिटिआरनि गोजोन सुक्ति जाना थांखांनायनि उनाव एनडिएबिनि मोनब्रै हानजाया हाथियार नागारनायनि उनावबो बिटिआर ओनसोलाव माखासे दानफोराव गोबां बिबांनि हाथियारफोरखौ बोखांनो हाबावदों। बेबायदि बिटिआर ओनसोलाव हाथियार मोनबाय थानायनि सायाव सन्देह खालामना एनआइएखौ नायबिजिरनो थाखाय बिबान होनाय जादों। बिनि गेजेरावनो मैया कक्राझाराव एनआइएआ बिपिएफनि गोबां जौसिन बिबाननि बिबानगिरिफोरखौ सोंथि खालामनायनि बागै बिपिएफ दोलोखौ हाथियार मोनबाय थानायनि सायाव सन्देह खालामना एनआइएआ नायबिजिरना सोंथि खालामनायनि खौरां मोननो हादों। बिनि अनगायैबो बिटिआरआव गोदानै दाजानाय हाथियार दैग्रा हानजा एनएलएबिजों बिपिएफनि सोमोन्दो थानायनि अजद दैखांदों एनआइएआ। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो बडलेण्ड रादाबआ बर' रायजो राजाफोरनि थाखाय गिबिसिनै दिहुनजेननो लानाय सुग्र मुंनि बड' वेब सिरिजखौ मैया 30 जुन बुधबारखालि बर'नि मुंदांखा फावखुंगुर फैलाजे बरगयारिनि आखाइजों बेखेवना होबाय। लोगोसे बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो हादों सुग्रोमाव फाव खालामनो गोनां फावखुंगुर आरो फावखुंग्रिजों लोगोसे दिहुनगिरि, बिथोनगिरि आरो लिरगिरि बिथांमोना। बिथांमोननि नुजाथिनायावनो बेखेवनाय हाबाफारिया मैया गोजोनै जानानै थाङो। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाना फैलाजे बरगयारि बिथाङा बुङो दि सुग्रोम वेब सिरिजनि गेजेरजों जोंनि समाजाव सोमजिनाय माखासे बेले-बेजे, माखासे मानि गाज्रि थासारि, बे थासारिखौ फोजोबस्रांनो थाखायनो बडलेण्ड रादाबआ आवगायबोदों होनना फोरमायो। लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि बे वेब सिरिजनि गेजेरजों बिथांमोना समाजखौ फोसाबनो, मोजां फारसे लाबोनो थाखाय नाजानाय जादों। बे नाजानाया थारैनो जोबोद बाख्नायजाथाव होनना बिथां फैलाजे बरगयारिया बुंथियो। दानिया फैबावदो मैया 30 जुन बुधबारखालि बशिष्ट पुलिसआ हमनो हायो बर'नि मस्ट वान्टेड ड्राग्स फालांगियारि मिथिंगा बसुमतारीखौ। मोनथिनो मोननाय बायदिब्ला पुलिसआ बिनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्स कन्टेनार बोखांनो हानायजों लोगोसे 10,000 रां आरो गंसे न'नि गारि बोखांनो हादों। पुलिसआ फोरमायना होनाय बायदिब्ला ड्राग्स फालांगियारि मिथिंगा बसुमतारीया सिगां समावबो गोबां खेब हमजाखांबाय। लोगोसे पुलिसनि सोंथि खालामनायाव ड्राग्स फालांगियारि मिथिंगा बसुमतारीया खिन्थानाय बायदिब्ला बे ड्राग्सफोरखौ कटाबारि, लखरा, नेपालि मन्दिरफोराव मोननाय जायो होनना फोरमायो आरो जामाल मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिनि दैदेननायावनो गावनि ड्राग्स फालांगिया सोलिगासिनो दं होननाबो पुलिसनि सिगाङाव फोरमायो। दानिया आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो आसाम आयेन आफादनि फैगौ बाजेट जथुमायाव बर' रावनि सोदोबफोरखौ बाहायनो थाखाय बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' रेबग्रा जथुम, सा-सानजा ओनसोलनि राव मिरु आरो बर'नि मेलेमजिबि बिथांमोना जथायै गुवाहाटीनि आहमगावआव थानाय बर' थुनलाइ आफादनि मावखुलियाव आसाम आयेन आफादाव बाहायनो गोनां बर' सोदोबफोरखौ सायख'नाय मावबादाखौ मैया खुंफुंनाय जायो। लोगोसे फैगौ 12 जुलाइ खालारनिफ्राय जानो गोनां आसाम आयेन आफादनि जथुमायाव आसामनि बुंथिगिरि, मन्थ्रि, एमएलए बिथांमोना थार बर' सोदोबफोरखौ बाहायनो थाखाय बे मावबादानि गेजेरजों माखासे सोदोबफोरखौ बर'नि गौथुमफोरा जथायै सावरायलायना थि खालामनानै सायख'ना आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मावखुलिसिम दैथायहरनाय जादों होनना खौरां मोननो हादों।
आरोबाव फैबावदो मैया सान्थालि आदिबासिफोरनि हुल दिवसमोन आरो बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै मैया सान्थालि हारिनि सानै बिर जोहोलावफोरनि मुसुखा खाम्फा गायसंनो थाखाय बेखेवनाय जायो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुर गेटआव। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, लोगोसे बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी, 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए बिथां लरेन्स इस्लारि बिथांमोना। बे हाबाफारियावनो बाहागो लाना बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया बुङो दि दासान्दि बिपिएफ दोलो एबा हाग्रामा महिलारिया बिजेपिआव हाबनो थाखाय सावरायगासिनो। बिथांनि बिजेपिआव हाबनो नाजानाया गावनि गोहो आरो बिबान मोननो थाखायसो होनना बुंथियो। मानोना हाग्रामा महिलारिनो बिटिसिनि खुंथाय गोहोखौ नांगौ, बिनिखायनो बिपिएफनि गासैबो बिबानगिरिफोरखौ लानानै बिजेपिआव हाबनो नागिरदों होनना बिथाङा बुंथियो। नाथाय बिपिएफ दोलोआ गावनि गासैबो बिबानगिरिफोरखौ लानानै हाबनायनि उनावबो इउपिपिएल आरो बिजेपिनि जथायै सोरखार दानायखौ बोखारनो हानाय नङा होनना बिथाङा रोखा बुंथिबावो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बिपिएफ दोलोआ बिजेपिआव हाबनायनि उनाव इउपिपिएलआ खुंथाय गोहोनिफ्राय गैला जालांगोन होनना साननाया गोरोन्थि होनना। मानोना बे गोरोबथाखौ बिपिएफ फैनायनि उनावबो सिफायनो हानाय नङा होनना बिथां गबिन्द बसुमतारीया बुंथिबावो। दानिया आरोबाव फैबावदो हादराव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय सोरखारा 18 बोसोरनि गोजौनिफ्राय गासैनोबो भेक्सिन होनाय हाबाफारिया गोख्रोङैनो सोलिगासिनो आरो थांनाय बावैसो सान सिगाङावसो 2 बोसोरनिफ्राय लानानै 18 बोसोर बैसोसिमनि थाखायबो जोबोर खम समनि गेजेरावनो भेक्सिन होनायनि राहाखौ आखायाव लासिगोन होनना फोरमायदोंमोन। आरो बेबायदि समावबो मैया फिन आरोबाव 5 बोसोर बैसोनि सिंनि खुदियाफोरनि थाखाय रायजोआव कर'ना भेक्सिनखौ बेखेवना होनाय जाबाय। बे बेखेवनाय हाबाफारिखौ सावस्रि मन्थ्रि केशब महन्त बिथाङा गुवाहाटीनि नोगोरमानि खानापारायाव थानाय रायजोआरि देहा फाहामसालियाव भेक्सिन होनाय हाबाफारिखौ बेखेवजेनना होयो। लोगोसे बे भेक्सिन होनाय हाबाफारिया आसामजों लोगोसे हादरनि गुबुन गुबुन मोन 12 रायजोफोराव मैयानिफ्राय जागायजेनबाय। दानिया फैबावदो बिटिआर ओनसोलखौ फैगौ 4 बोसोरनि गेजेरावनो गासैबो बिथिङावनो गोख्रैयै जौगाहोनो थाखाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ मैया गोदान दिल्लीयाव थानाय इन्डियान इनफ्रास्ट्राक्चार फाइनेन्स कम्पानि लिमिटेड सुंदयै IIFCL नि गाहाय मावख'आव बिटिआर ओनसोलाव बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चारखौ गोख्रोङैनो जौगाहोनो थाखाय MD PR जयशंकर आरो DYMD बिथांमोनजों लोगो हमलायनानै गुवारै सावरायलायो। लोगोसे बे सावरायलायनायनि गेजेरजों बिथां प्रमदआ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों रोखायै फोरमायना होयो दि IIFCL आ गाहायै फरायसालि, दावबायारि, गुनगोनां खामानि, जौगाखांनाय देहा फाहामसालि, दावबायारि जिरायसालि बायदि आयदाफोरखौ जौगानायनि सायाव खामानि मावो होनना बिथाङा रोखा फोरमायो। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।